Good morning logoफोर दासो सिखारदों टाइमा 7था जाबाय बिदि उन्दुफेराखैमोन दिनै उन्दुबाय न'आव फैनानैहाय दायो अमा नायनि रावबो उथियाखै जोंहा दाबो रावबो सिखाराखैसो माने अमा मासे दं जोंहा वान मासेल' नङा अमायालाय बहुतता दङ ओमफ्राय अमा वाना माने गोरनायाव दोलाजोबनायखाय आं मैया खास्लायना होबाय उदैयाव जि उदपात दसेनो बख'बाय आरो खानायखौ ओंखायनो नागिरदोंमोन ओंखायनो दङ गबा आरो दिगदार जागोन ना बेखायनो दायो आरो बिराद खामानि दङ जोङो दिनै आरो आबैमोननाव थांगोन सुमफ्राम फिथाइ बायनो र' सुमफ्राम फिफां थानायखायनो फिथाइखौ मोनजाबाय थायो रायाखै नै दङ दा बायदियाव सुमफ्राम फिथाइ थायो नामा आं गैलासो सानदों बिराद दङ माथो फिथाइयालाय बुरजायैनो दङ बेराव माखाया जि बुरजा इस्रा 18टा गाहाम दङनो फाग्ला जालांगोन सयथि माबोरैदि सामलायख'यो हेगारना होजोबो आरो गासिखौबो खिन्थु हेगारबाबो सोरनिबा न'आव माबा खारजि जाहोयो माबा जाहोयो इनिनो रायजाबाय थायो थेवबो फाना बाबाया जाना आरो हांसोआबो जि बुरजा दिनै जागोन हांसोखौबो ओंखायनो मासे ओमफ्राय आरो अमायाबो माब्रै ओमफ्राय फिसा 9टा आरो फिसा मानै दंबावो एसे लथ' मार बुरजा बुस्थु दं इसरा फाग्लासो बिराद खायसो खालामो ओमफ्राय दायो जों दसे उनावहाय ना बिदै लाबोदों मैया एसे एवनानै ओंखाम जानानै आबैमोननाव थांनोसै नायलांबाय था लोगोफोर बिदिब्ला आंहा बिराद खामानि दङ बिराद खामानि बेखौ हेबनानै कमप्लिट खालामनांगौ आरो मोनसे दंबावो देन्थाखौ मोनसे होना दोनदो आरो मोनसे होबावनांगौ बिबारखौबो ओरैनो सिम्पोल होना होबाय आं मोजां ना आरामथार नुदों उनखिजा इदि बिबार जाबाय बिबार जाबाय ओमफ्राय इयाव बोरै हायग्रा होनांगौ देन्था फारसे होनांगौ बिराद खामानि दं लोगोफोर फैसायावबो थांबाय दायो बेफोरखौ हेबनानै कमप्लिट खालामनांगौ दं मोननाया जोब्बासो टेनसन फ्रि जासिगोन आंहा गोसोबायदि बेरायनो हासिगोन 500 थाखा नांगौबा एसेबां खस्थ' खालामनांगौ बांसिन खामानिखौबो माव आरो इखिजा बेग खिजाबो माथा मारि नोंथां लाइजों थांगासिनो नोंसोर थांगासिनो जों दायो आबै लाहानाव खर' लोबदोंमोन ना खानायनि थांनानै मा होनदों लोगो नामा दा मा सलायदो गिजानसि गिसिया लामायानो देन्जारखा आयौ स्टेप जानानैसो गिबाय आं खाट्रा जागाया मोनफैबाय नै आबै बुरिया फैबाय संग्राफ्रा संगासिनो हांसो सबायजों दाउ बोरै लोंगासिनो दायो ना एवनोसै आं मैथाजों ना सबायजों दाउ ओमफ्राय मामोन मोनसेया हांसो बेदर नायनो दायो हाजोंसो बरियासे एवबाय थानोसै मार गरम दाख्लै मा जानाय नोङो दाख्लै मा जानाय उन्दुलांसोदो खोमा बेखौनो फैबाय होनना जिदानाव गाबहोलाबाय थायो आंखौसो हरसे जि खायसे बिसोरो आंखौ माबा खोन्थाहरब्लाबायनानै आंहा बेखौनो गैला थैबायबा गैलायो माबोरै नुगोन होननानै जि गाबलाबायबाय थाबाय ओमफ्राय मेगन मोदैनो उन्दुलांसनदो इयो बोरैबा मुलिदो दोनो बेखौनो नोंखौ लांनो होखो मामायालाय हाबाय मा खालामनाय बेटारि गाज्रि लांसै आरो आं रुमबारै थांसै साननैसो थादो आं बोथोर फैबाय थानो मोना दानबा फैनो मोनामोन
Hindi na ngayon. Mabasa baklaso. Hangsa bedo daw guys nila. May udah. Hangsa. Rồi, chứ mà bắt được trăm đó thôi. Đây có phở, ăn đầy đông phi habrang cái gì đâu phải habrang nằm ở này chứ. Mà nè, 지금 마마라 포크동 나이크 JCB 도 구르가 있네. 아래 어리 바이사 JCB 동이 있니. 기자 만에 두이 매요. 아래 04 04 03 이렇게 04 03 에이 04 서이칸 JCB 동 나이 매요. 하이. 그래 지레나 도스 나이가 있으니 뭐나 응감 자토와키 나이카이나. 자리 포크 구르가 있네. 네, 마마라니 포크리아 이렇게 구르가 있네. सिनायावरा खै गोजाननिखाय केमेराया जोंहा दिनै ना गिदिर जानोसै ने मा नायो मा नाम लिरहान नामा रौ माबा रौ मिरगा जानोसै जोंहा दिनै नै रौ होनो नै बियो गथा बिगुरा माबाना जाराम नै ओमफ्राय गोलावखाय मिरगानो ओमफ्राय नै कालबाउस हाग्रानि नायो ओमफ्राय एसे गोजा नामा बेखौसो लानांसिगोन होनबा जोंहा बेखौ लांगोन होनबा बैलाय जावरि yo puka obe goथावसिन ओमफ्राय नाया नाया हाइस गोथाव नुयो बेखौ लांगोन दे इनो गोथावखाबो गोथाव ना माने बेखौ लांगोन बेखौ दोनै बेखौ लांगोन इ गोथाव नंगौ ना ओमफ्राय अबे गोथाव ओइ मोनसे गोलाव गोथाव एखेब्रा एसे जे बांसिन मोजां लांसि जानाय इयो मामासो बिगुर फिसा इयो माबा जावरि जोंनियावसो बिनो बेलेग मा होनो मिथिला ना लांसि जोंहा दायो मामा लाहानिफ्राय ना हमगासिनो इखौ लाना थांसै रौ इयो ओमफ्राय नै रौ मिरगानो बिराद गरम बोथोराहाय ओंखाम जाखांबाय दायो नै ना हमदोंमोन ना नाखौ लानानै थांसै न'आवहाय मोनालाय लांबाय आरो नाखौ नेगासिनो जोङो ना सायगासिनो दादियाहाय बेखौ नेगासिनो ओमफ्राय लाना थांसै आबैया लोगोफोर जोंना फैनाया बिराद मोनाबाय मानो होनबा ना सायहोना लाबोखाबायना जोङो न'आवहाय सायनो बायो होननानै दादिखौहाय अखाफोरा ओंखारलायदो जा मोजांखा आरो मोनाबिलिनि भिउआ माने गोमोरै निजोम आराम मोनसोयो माइयाबो गसंनासो फैगासिनो उन्दुनो ओंखाराखै